सासे 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला थाखानाय गीता बसुमतारिया बहाबा गोमाना दं। नंगौ, खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होनाय बादिब्ला गावनि बिबोनांजों दोनखारलांदों गीता बसुमतारिया। सनितपुर जिल्ला घपुर हालामनि सिङाव थानाय कोला गबसारगुरि गामियाव सौतेन बसुमतारिनि अनजालि बिसि गीता बसुमतारिया थांनाय बैसाग दाननि 1 खालारनिफ्रायनो न'निफ्राय खारनानै दं। खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला गावनि बिबोनांजों दोनखारलांदों होनना मिथि मोनदों आरो गीता बसुमतारिया सासे 8 बोसोर बैसोनिबो फिसाज्ला दंखायोमोन होननानैबो मिथिनो मोनदों। जेनेबा फिसाला सासे दं, बेफोरखौ नायनो थाखाय फैफिननांगोन। न' बाङाबो माबा हाजोआव थांबा सोर थागोन सोर मागोन। माने न'खरनि मानसिया हाजोआव थाहैयो आरो। हाजोआव थाहैयो आरो खामानि मावहैयो। दा फिसाखौ सोरजों थागोन बेलाय? फैफिनबा मोजां जागौमोन आरो। जेनेबा सोरबाफोर नुयोबा खौरां हरजानो लुगैयोना लुगैया? ओं, फैबाफोर नुबा खौरां माबागोनथ' आरो। जेनेबा न'खराव रायजो जानाय हिसाबै जों फैफिनजानो लुगैयो, खिन्थु फैफिननायनि गेजेरावबो जों माबा मोनसे खालामनांगोन आरो। गामिया माबा मोनसे डिसिसन लागोन आरो। होमबासो जों बेखौ लाखिनो हागोनबा। माने आं ओरैबायदि बुंदोंमोन आरोना, जोंनाव न'खराव बिबोनां सासे थायो, दिनै नों बेखौ बुंनांगौ होननानै आङो हजोंनिफ्राय खोनाबोनाय खोथाखौ सारादुआव फैनानै आं बुंफैदोंमोन हिनजावखौ। ओमफ्राय जोंनि न' खाथियावनो सासे बाजै दं, बेखौ लानानै बुंबाय आं। बिनि सिगां आं माने सानसेखालि रागा जोंनानै एसे रायफ्लांनानै बिनानाव खारना थाहैबाय। थाहैनायनि अखानायै बेखौ लाबोफिनबाय। अखानायै लाबोफिननानै बेखौ माने आङो माने 3000 फैसाबो सोना हरदोंमोन एकाउन्टआव। बेखौ लायबाय बियो। लायनायनि उनाव आङो माने बै बिदिनो उन्दुना दंमोन आरो दसे सम। ओमफ्राय बावसो ओंखाम ओंख्रि संगासिनो दंमोन। ओमफ्राय फिसालाखौ लिंनो थिनहरबाय। फिसालाखौ लिंनो थिननायाव लिंहैबाय फिसालाया। मानो होनब्ला आं फिसाला लिंनायखौ माने सानफ्रोमबोथ' बुलाय सोलायबाबो हिनजावनो लिंना लायो। आं बिनि थाखाय माने हिनजावखौ आं फंसे सफैदोंमोन आरो। बिनि उनाव आइया रायहरबाय, बिहामजोखौ मानो बुबाय थानांगौ। आंबो होनदों नोंसोर बिथोरिया खोथाखौ मिथिया, बिसोरनाव माबायदि खोथा दङ दिनैसिम, होमबा बिबोनांजों मानो खारनो मोनफाखो? दिनै आं बेखौनो आं माने लुगैदों, मानो खारदोंमोन, मानो खाराखैमोन, अबाव दंहैयो आं दिनै नांगौ। बिनि थाखायनो दिनै सानैखौबो जोंनो नांगौ। आं बिनि थाखाय माने दिनै निउस लाइभआव होनाय जादों। आरो फिसालायाखौ मारै बिदिनो लानानै खारखो आरो बे थांफायाखै होननाय फिसालायाखौ जों दिनै मारै मोनफैफिनखो, बेखौनो नांगौ जानानै फैदों आरो। बेहाय मा बिथोरिया खोथा दं जोंथ' मिथिया। दिनै जेनेबा बिसोरखौ जोङो बे अनोमोन, बेखौबो जोंनि फंबाय हिसाबै बेखौ मानो मावनांगौ बियो, जों बेखौ नांगौ आरो। बे समाव आदानो गाव जिथु खारबाय हिनजावा, बे हिनजावखौ मोनफिननो माबायदि मोनफिनजानो लुगैयो? जोङो अबावबाफोर दंबा फैफिनजानोबो लुगैयो। जेनेबा माने खबर हरनांगौ बा खौरां हरनांगौ। फिसाला सासे दङ, बेखौ गारनानै थांदों। दिनै बेसेबां आनै थानै जानांगौ फिफा फिसा जोङो। बिनि थाखाय जोङो बिब' बिनानावफोरनावबो जों खबर लाजोब्बाय, दिनै मोनाखै। दाख्लै बै गथ'नाव फन हरदोंमोननो, फिसालाया माबोरै दं बेखौ सोंहरदों। दा बे समाव माने रियेलि सोर माने बिबोनांजोंनो बिबोनां खारथारदों होननानै जों बिबोनांजों खारथारदों होननानै जोंनाव